लाइमोन आफादनि जे खुंगा रंजालि बैसागो बिदाय फोरबो फालिथाय बेवहाय आलासि महरै बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय मोनबावदों। बेवहाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खाम सिफुं जथा सेरजा दामनानै खेराइ मोसादों, बागुरुम्बा मोसादों आरो बिनि अनगायैबो दिनै गेवलां मिथिंनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बयखौबो ज'हाय लेंबोनानै बे गामिनि रायजो जानाय गथ'फोरनि सोलोंथाइ बा गुबुन गुबुन बिथिंफोरखौ लानानै दिनै बेवहाय सावरायलायदों। थारैनो बियो जोबोद मोजां जादों। आं आसा खालामदों बेबायदि बैसागो फोरबो खुंफुंनायनि गेजेरजों जोंनि बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंनाय आरो लाखिनायजों लोगोसे बेबायदिनो बोसोराव जोंनि गामिनि साफ्रोमबो गथ' गथाय गेदेर उन्दै गासैखौबो ज' लानानै जाहाथे जोंनि इयुननि जोंनि गथ'फोरनि सोलोंथाइ, जोंनि समाजखान्थि, रायजो जानाय गुबुन गुबुन बिथिंफोरखौ लानानै रायलायबाय थायोब्ला, सावरायलायबाय थायोब्ला थारैनो जोंबो मोनसे समावहाय गावबा गावनि गामिखौ डेभेलप खालामनो हागोन, जौगाहोनो हागोन। थारैनो बियो दुखुनांथाव। जोंनि जिथु बर'नि मोसानाय, रनसन्द्रि मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय, बे मोनफ्रोमबो मोसानायाव जोंनि बर'नि आसार खान्थि, धोरोम गासैबो हाबजोबनानै दङ, जायजों जोङो जोंनि हारिनि सिनायथिखौ होनो हायो। जोंहा गावहानो हारिनि दामजु दङ, खाम सिफुं जेथा सेरजा। दा बेफोरखौ लानानै जोङो रनसन्द्रिखौ मोसायो, बागुरुम्बाखौ मोसायो। दा बेबायदि मोसानायखौ गुबुन हारिनि सुबुंफ्रा जि मोसादों, मोसानायाव जोंहा बुंनो गोनां खोथा गैया। खिन्थु बे मोसानायखौ बुजिखानानै मिथिखानानैनो माने बिकृत भाबै जुदि बेखौ दिन्थिफुङोब्ला थारैनो बियो सोंखारिथाव आरो बेखौ जों सोंखारिगोन। इयुननि समाव जाहाथे रावबो बेफोरबायदि खालामा, आं बेखौबो खावलायगोन। आरो जायफ्रा दिनै बेफोरबायदि खालामबाय बिथांमोना जोंनि बर' हारिनि खाथियाव निमाहा बिनांगौ। बुहुमनि सुबुंफोरनि खाथियाव बिसोरो गावसोरनि गोरोन्थिखौ माने गनायनानै लानो नांगौ। आरो बिदि खालामाबा थारैनो जोंहा बर' दुलाराय बर' हारिमु आफाद दङ, जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसन दङ। दा जोङो बेफोर संगठनफोरनिफ्राय बिथांमोननि सायाव जों एक्सन लानो थाखाय थियारि जादों। आरो बिनि अनगायैबो जों हारिमुनि मानसियाल' बिनि सायाव बाथ्रा बुङाबालासिनो आं जोंनि गुबुन गुबुन बड'फोरनि ससियेल अर्गेनाइजेसन बिथांमोनखौबो बुंगोन। जोंहा गोबां ससियेल अर्गेनाइजेसनफोर दङ। दा बिथांमोनाबो बेफोरनि सायाव खोथा बुङोब्ला मोजां जायो। आरो नङाब्ला मोनसे समाव जुदि जोंनि हारिमुखौ दा गुबुननि सिगाङाव जों बेफोरबायदि दिन्थिबाय थायोब्ला थारैनो मोनसे समाव जोंनि नैबे हारिमुनि जिथु गुबै जोंनि जाय हारिमुआव जोंनि आसार खान्थि, जोंनि धोरोम खान्थि, जोंनि मावनाय दांनाय, जोंनि गासै बर'नि सिनायथियानो हाबजोबनानै दङ। दा बेखौ जुदि गुबुन रोखोमै दिन्थिबाय थायोब्ला जोंनि सिनायथियानो गोमालांगोन होननानै आं सानो। धर्मघाटी लाइमोन आफादनि जानानै बड'लेण्ड बुब्लिनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो लोगोसे खुलुमनाय थाबाय। दिनै जोङो सिगां बोसोरनि बायदिनो दिनैबो जोङो बैसागो फांसन बेबायदि प्रग्रामखौ खुंबोबाय दं, बैसागो बिदाय प्रग्रामखौ। दिनै जोंहा 16थि जाबाय खुंबोयै आरो बेबायदिनो जों इयुनावलागैबो खुंगोन होननानै मिजिंथिनानै दं आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन खुंनो नाजागोन। आरो दिनै दा जोंहा गेवलां मेल सोलिबाय दं, बेहायबो जोङो बिदिनो माननि आलासि बायदिसिना लिंनानै लाबोदो। जेरै जोंहा चिफ अफ गेस्ट हिसाबै दं बर' आरो माननि आलासि हिसाबै जोंहा दङ फैलाजे बरगयारी, बिथांखौ जोंस्रां ब्रह्म होननानैबो बुङो। आरो जोंहा आलासि दंबावो बेदिनो सालबारि ग्रिनलेण्ड इंलिश एच एस स्कुल फरायसालिनि सासे डिरेक्टर, बिथांखौबो जों आलासि हिसाबै बरायनानै लाबोदों। आरो लोगोसे जोंहा गामिनि गेदेर गोलावफोर दं, बेबायदिनो सोरबा एक्स आर्मि, सोरबा बेबायदिनो ससियेल सार्भिस, ससियेल वार्कार बेबायदि मावनानै थानाय। बेखिनियावनो ओमफ्राय जोंहा ओरैनो बेबायदिनो जोङो सिगाङावनो जोंहा माराथन रेस दंमोन दिनै फुङावनो, हिन्जावसाफोरनि हौवासाफोरनि बेबायदिनो खारनाय। आरो बेनि उनाव जोंहा फिरफिला बिरनाय हाबाफारि दंमोन। आरो लोगोसे जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय दंमोन, जेरै खन्थाइ आवरायलायनाय, हरखाब बादायलायनाय, कुइज कम्पिटिसन बेबायदि जों लादोंमोन आरो हाबाफारि दिनै। ओमफ्राय दा जोंहा गेवलां मेल सोलिबाय दं आरो मोनायावबो हारिमु मोनाबिलि दं। बेयाव जोङो
बेखेवगिरि हिसाबै जोङो बिजय बसुमतारी बिथांखौ लिंनानै लाबोदों आरो देंखोगिरि हिसाबै दं जोंहा गसाइ दैमारि। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360